खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। रायजोनि दाब दाब जिल्लानि ओनसोलफ्राव सोमजिदों गिख्रंथाव दैबानानि थासारिया दासिम दैबानानि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि न' बां बिफां लाइफां जिब जुनार आरो आबादफोरा गोबां खहा जाबाय। रायजोनि थागिबि सुबुंफोरा दायो दैबानानि जाहोनाव गोबां हालाय-हाफाय जानांदों आरो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव हा गिसिखानायजों गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांबाय। रिपर्टनि बादिब्ला हादोराव दासिम दैबाना आरो हा गिसिखानानै थैनाया सा 34 सिमहालागै बांहैबाय। मख'नो गोनांदि रायजोनि 69 जिल्लाफ्राव दैबानानि गोहोमा बांसिनै गोग्लैदों जायनि जाहोनाव 3,64,000निख्रुइ बांसिन सुबुंफोरा दैबानाजों भुगिनो गोनां जादों। लोगोसे मा 696 जिब जुनारफ्राबो दैबानाजों जिउ खहा जाबाय। आसामजों लोगोसे सा सानजा रायजोनि जेरै मणिपुर, अरुणाचल प्रदेश, मिजोराम, त्रिपुरा, मेघालय, सिक्किमफोरावबो दैबानानि गोहोमा गाज्रियैनो गोग्लैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिक्किमाव हा गिसिखानायनि जाहोनाव सा 1,500 सुबुंफोरा थाबथानानै दङ। बर' माहारिनि गेजेराव सासे गोख्रों जौगाफु लाइमोन आबादारिनि जिउ खहा। धेमाजि जिल्लानि जनाय हालामनि सासे जौगाफु लाइमोन आबादारि डिम्बिसर स्वरगियारि बिथाङा हरनि समाव उन्दुनानै थानाय समावनो सोमोनांथावै जिउ खहा जायो। नाथाय बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानायखौ गोरलैयैनो गनायना लानो हायाखै आरो बिथांनि बेबादि रुंसारि जानायनि आन्दोआव माबा मोनसे जाहोन थानायनि सन्देह खालामदों जनाय हालामनि आबादारिफ्रा। मानोना बिथांनि जिउ खहा जानाय देहायाव उदैनिफ्राय लानानै खर'सिम बिथांनि सोलेरा गोसोम गाब लानायखौ नुनो मोननाय जादों। बेखायनो बिथांनि थैनायनि आन्दोआव माबाफोर जाहोन दं नामा बेखौ नायबिजिरनो थाखाय पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानायखौ लानानै जनाय हालामनि थागिबि सुबुंफोरा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथां डिम्बिसर स्वरगियारिया खम समनि गेजेरावनो गोनोखोआरि आदबजों गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों ड्रागन आबाद, आगर बिफां गायनाय, माइ मैगं आबाद, अमा ना फिसिनाय बायदि राहाजों गावखौ फसंथानो हानायजों लोगोसे गावखौ सासे राफोद आबादारि महरै समाजाव गावनि सिनायथिखौबो होनो हादोंमोन। नाथाय बिथांनि बेबादि अबथिरा जिउ खहा जानाया बर' हारिनि थाखाय जोबोर खहा जाबाय। एबसुआ 52थि बोसोरसालिया जथुम्मानि आद्रा थानाय मेलखौ मैया खुंफुंबाय। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। मैयानि बे जोबथा थान्दै मेलनि एबसुनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै 2025-2027 मायथाइनि गोदान मावफुं आफाद दाफुंनाय जायो। गोदानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि महरै दिपेन बर' बिथांखौनो सायख'फिननाय जायो आरो गाहाय नेहाथारि महरै खनीन्द्र बसुमतारीनो बिबान होफिननाय जायो। नगावनि नारायणपुराव सासे उन्दै गथ'साखौ दैबानायाव गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। मुङा बिशाल राज बर। मिथिनो हानाय बादिब्ला उन्दै गथ'साया थांनाय समबारनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दंमोन। गोबां नागिरब्लाबो न'खरनि सुबुंफ्रा नागिरनानै मोननाय जायाखैमोन नाथाय मैया फुंनि समाव फोथाराव दैयाव गोजावना थानाय थासारिनिफ्राय बोखांनो हायो। साननि समावनो 2 लाख रांनि सनानि माला खावनानै लांदों दुथां सिखावा। मैया गसाइगावनि गसुगाव थानानि बेन्दोंआव थानाय गुरुफेला गामिनि थागिबि मदाराम नार्जारिनि बिसिनि सनानि मालाखौ खावनानै लांदों दुथां सिखावा। न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला सिखाव खावनाय समाव न'खरनि सुबुंफोरा न'आव रावबो गैयिखौ खाबु लानानै खावनानै लांदों होननानै फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो जाय बे सिखावनि बागै खिन्थानो हागोन बिथांनो 10,000 रां बान्था होनाय जागोन होननानै फोसावदों मदाराम नार्जारि बिथाङा। फारसेथिं दैबाना आरो गुबुन फारसेथिं हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायजों गोबां सुबुंफोरानो जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। फिन आरोबाव तामुलपुर जिल्लानि कुमारिघाटा हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय देखियाबस्ति गामियाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनानै मैदेरा न'खौ सिफायनायजों लोगोसे माइ माइरं बायदि मुवा बेसादफोरखौ जानानै सिलिंखार खालामनानै गालाङो। गाग्लोबजानाय न'खरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला हाग्रानि मैदेरखौ गिबियाव होहरखांनायनि उनाव आरोबाव सिरियै फैफिननानै उदखार खालामफैनानै न'नि माइ माइरं जादों आरो अखा बोथोरनि थाखाय न'खरनि सोद्रोमाफ्रा बाहेरावबो ओंखारनो हायाखै। खुनुरुखुमै न'नि खिरखिथिंजायसो ओंखारनानै खारनानै जिउ रैखा मोननो हादों होननानै फोरमायथिदों। सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि ओनसोलनि फासनै थारायबारि गामिनि नयन ब्रह्म आरो टिप्रि ब्रह्मनि 14 बोसोर बैसोनि फिसाजो आरो बातासिपुर ओनसोलनि फस्लाफारा गामिनि बिजय बर' आरो मालती बर'नि 14 बोसोर बैसोनि फिसाजो आलासि बर'आ थांनाय रबिबार एबा 1 जुननिफ्राय गोमानानै दङ। थाखो 9आव फरायनाय सनिया ब्रह्मनि बिफाया फोरमायथिनाय बादिब्ला बिसोर सानैनि आखायाव रांबो गैयामोन। मिथिनो मोननाय बादिब्ला आलासि बर'खौ न'सिम दोनलांनो होननानै सानैबो ओंखारलांदोंमोन नाथाय बै समनिफ्रायनो न'आव गिदिंनानै फैफिनाखै। सोरबाफोर बिसोर सानै हिन्जावसाखौ नुयोब्ला होखानाय जानबुं नम्बर 7086201637 बे नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। जायफोर बिथांमोना PM किसाननि रां मोनो बिथांमोननि थाखाय गोनां खौरां।
सोलिफु जुन दाननि गेजेरावनो पीएम किसाननि 20 इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हागोन। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ पीएम किसाननि रांखौ लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव जुन दाननि गेजेरावनो सोनानै होनो थाखाय थांखि लादों। नाथाय बे रांखौ मोननो थाखाय नोंथांमोना मावनो गोनां खामानिखौ मावनानै लाग्रोनो नांगोन, नङाब्ला बे रांखौ मोननाय नङा। बे रांखौ मोननो थाखाय नोंथाङा KYC आपडेटखौ खालामनानै लानो नांगोन। बे आपडेटखौ गावनि मबाइलजोंबो खालामनानै लानो हागोन। pmkisan.gov.in वेबसाइटआव थुनानै लगइन खालामनानै बेनि उनाव KYC नि अपसनाव क्लिक खालाम। बेयाव नोंथांनि आधार नाम्बार आरो केपचा क'डखौ होनांगोन आरो आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बारखौबो होनो नांगोन। बेनि उनाव नोंथांनि मबाइलाव मोनसे OTP फैगोन। बे OTP-खौ होयोब्लासो नोंथांनि KYC आपडेट खालामनाया जागोन। जायफोर बिथांमोना गावनि मबाइलजोंनो KYC आपडेट खालामनो गोसो बिथांमोना गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।